पेट्रोल डीजल इतना ज्यादा महंगा हो गया है, पहले से कई गुना ज्यादा कीमतें बढ़ गई है। हेलो गाइस, आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय। जोंनि नै दा भारतनि पीएम नरेंद्र मोदी बिथाङा माने पेट्रल आरो डिजेलखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंदों। माने जोंनि भारताव पेट्रल डिजेलखौ माने पेट्रल आरो डिजेल सलायनायखौ एसे खम खालामनो नांगौ होनना बुंदों। माने जेरैबायदि जों दा पेट्रलजों माने मटर माबा माबि मेसिन एबा गारि सलायो, डिजेलजोंबो बेफोरखौ माने बन्द खालामनो होदो आरोना। जिमान हायो माने बेटारिनि सलार प्लेट लगायनाय एबा सलार बेफोरबायदि बेटारिजों खारनायखौ बांसिन सलायनो होदो आरोना। आं मोनसे क्लिप फिसा होगोन, नोंथांमोना नायबा निसय बुजिगोन। माने दाख्लै मिटिं जादोंमोन आरोना, मौ जादोंमोन बेखौ आङो बावगारबाय मिटिङा। बेवहाय माने भाषण होनायाव बेखौ बुंदो आरोना जे पेट्रलनि दामा जोबोद बांगासिनो एबा बारानिफ्राय बारा बांगासिनो, जोंनि भारताव एसे प्रब्लेम जाफैगोन होननानै दा बेहाय बुंफैदो आरोना नरेंद्र मोदी बिथाङा। माने पेट्रल डिजेलनि एसे खम खालामनांगौ, दावबायनो थांनायफोरखौ एसे खम खालामनांगौ, जिमान हायो बेटारिनि गारि जिमान हायो बेटारिजों सोलिनो सेस्था खालाम होनना बुंदो। आं मोनसे क्लिप फिसा होगोन, नोंथांमोना नायलांबा निसय बुजिगोन। नायलांदो बिदिब्ला। आरो सोरबाफोर गोदान फैबा आंनि चेनेलाव साबसक्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय। नायलांदो। जय बर' आर्मी। है उसमें हमें विदेशी मुद्रा बचाने पर भी बहुत जोर देना होगा, क्योंकि दुनिया में पेट्रोल डीजल इतना ज्यादा महंगा हो गया है, पहले से कई गुना ज्यादा कीमतें बढ़ गई है। तो हम सबका दायित्व है कि पेट्रोल डीजल की खरीद पर जो विदेशी मुद्रा खर्च होती है, पेट्रोल डीजल बचाकर हमें वो मुद्रा भी बचानी है। इसके लिए हमारे छोटे छोटे प्रयास भी हमको ये तय करना पड़ेगा कि साल भर तक घर में कोई भी फंक्शन हो, कोई भी कार्यक्रम हो, हम सोने के गहने नहीं खरीदेंगे, सोना नहीं खरीदेंगे। विदेशी मुद्रा बचाने के लिए हमारी देशभक्ति हमें चुनौती दे रही है, और हमें इस चुनौती को स्वीकार करते हुए विदेशी मुद्रा को बचाना होगा।